दिनैनि डेटआव रायजोफोर नोंथांमोननो आं बेखौनो शेयार खालामगोन। प्रमद बर' एबा इउपिपिएल पार्टिया दिनैनि डेटआव इलेक्सन गेलेनो हानायनि जेबो गोहो गैया, जेबो पावार गैया। बिथांमोना बिजेपिनि अननायावसो थांनाय बारावबो सरकार दानो हादों। एबारनि जि बिटिसिनि जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टिया हारसिं इलेक्सन जुदि गेलेयोब्ला, जुदि बाहागो लायोबा बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल पार्टिया ओरैबायदि डिफिकाल्ट, ओरैबायदि गोब्राब जागोन रायजो राजाफोर। ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां। इउपिपिएल आरो प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायदों, 5 बोसोर थगायबोबाय रायजो राजाफोर। आरो दासिमबो इउपिपिएल आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि बिटिसिनि समग्र रायजो राजाफोरखौ प्रमद बर'आ थगायबाय थानो नागिरदों आरो नाजागासिनो दङ। प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो आनएक्सपेक्टेड, मोनसेबो मिनिं गैया, गासिबो बेसलेस जोब रायजो राजाफोर। दिनैनि डेटआव प्रमद बर'आ मानि थाखाय बिजेपिनि एगेन्स्टआव मोनसेबो खोथा बुंनो हायाखै? दिलीप सयखिया बिथाङा दाखालि बुंदोंमोन, फैबाय थानाय जि जानो गोनां बिटिसिनि जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया एबा पार्टिया हारसिङैनो इन्डिपेन्डेन्टलि इलेक्सनाव बाहागो लागोन होननानै बुंदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा, दिलीप सयखिया जेब्ला बेबायदि खोथा बुङो, उन्दुनो हायाखै जाहैदों टेनसनजों। मानोना इउपिपिएलआ उइदाउट बिजेपिनि सापर्ट गैयाबानो बिथांमोना सिगाङावबो सरकार दानो हाखायामोन आरो दाबो बिथांमोना बिजेपि गैयाबा जेबो गैया। ओंखायनो रायजो राजाफ्रा सानदो, बुजिदो, बिजेपिया दिनै हारसिं गेलेगोन, बिपिएफआबो हारसिं गेलेगोन। इउपिपिएल पार्टिया जुदि हारसिङै बिसायख'थियाव बाहागो लायोब्लाबो ओरैबायदि डिफिकाल्ट, ओरैबायदि गोब्राब जागोन रायजो राजाफोर। ओंखायनो प्रमद बर'आ गिनानै दिनैसिमबो बिजेपिनि एगेन्स्टआव फंसेबो खोथा बुङाखै। इउपिपिएल पार्टिया फैबाय थानाय जि जानो गोनां 2025 मायथाइनि जि जानो गोनां जि बिटिसिनि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया हारसिङैनो स्ट्रंलि खामानि मावगोन आरो इलेक्सन गेलेगोन एबा बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै प्रमद बर'आ दिनैसिमबो फंसेबो खोथा बुंनो हायाखै। अब्ला नोंथांमोना सानदो, प्रमद बर'आ दिनैसिमबो मानो बिजेपिनि एगेन्स्टआव फंसेबो खोथा बुंनो हायाखै आरो हारसिं गेलेगोन होननानै प्रमद बर'नि खुगानिफ्राय दिनैसिमबो फंसेबो खोथा जों खोनानो मोनाखै। आरो प्रमद बर'आ जिन्दगिबो बेबायदि खोथाखौ आरो बुंनायबो नङा। जुदि प्रमद बर'आ बोरैबा आनफर्चुनेटलि जुदि बुंफ्लाङोब्ला गल जाबाय आरो प्रमद बर'आ दा सिं सिं बिजेपिजों बोरै एलायन्स जानो? बिजेपि गैयाबाथ' जों हाखाया, बेखौ प्रमद बर' इउपिपिएलआ अलरेडि मोनथिखागौ। जायनि थाखाय प्रमद बर'आ बिजेपिजों एलायन्स जानानै डिसकास खालामगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथांखौ बिजेपिजों एलायन्स जागोन नामा साननानै दिनै इउपिपिएलनि माखासे नेताफ्रा नैबे खर'नि बेन्दोंआ जलाबायदों। जनानै गोदाव सोराव नंबां जाबां खोथा बुंगासिनो दं। मानोना बिजेपि पार्टिया बिथांमोननो प्रमद बर' एबा इउपिपिएल पार्टिनो अनलि फर 5 इयार्सनि थाखायल' बेबायदि गल्डेन अपरचुनिटिखौ होखादोंमोन रायजो राजाफोर। 2025आव बिटिसिनि सिबा हाग्रामा महिलारि जागोन। बे खाथां रायजो राजाफोर, प्रमद बर'आ दिनैनि डेटआव इलेक्सन गेलेनो हानायनि बिहा जेबो पावार गैया, गोहो गैया। बिजेपिनि अननायावसो बिथाङा दुगा फ्रावदि खोथा बुंदोंमोन। दिनैनि डेटआव प्रमद बर' होननानै बुङोब्ला, इउपिपिएल होनना बुङोब्ला, गामि इउपिपिएल होनना बुङोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा अगालि मोनखाबाय। मानोना इउपिपिएलआ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायदों, बे 5 बोसोराव रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय। प्रमद बर'आ मा बुस्थु, इउपिपिएलआ मा बुस्थु। परिबर्तननि नामाव बिथांमोना स्ल'गान होनानै उइ वान्ट परिबर्तन बोनानै बिथांमोना जोंनि रायजो राजाखौ 5 बोसोर थगायबाय। आरो नेक्स्ट टाइम बिथांमोना जिन्दगिबो आरो थैलाय उजिलाय थगायनो हाला। रायजो राजाफ्रा कनसियास जादों। फैबाय थानाय बिटिसिनि जि जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया देरहानानै सरकार दागोना खाथां रायजो राजाफोर गोसोआव ला।